माने जोङो सबानि नाम माने जोङो सबानि नामाव दावदै जाबाय आरो सबाया दिनै लास्ट दिनै मोनानि माइ फोथावजोबखाय दिनै लास्ट देवबारे माने फोथावजोबगोन 8टाव जोबगोन आरो मोनानि 8टाव जोबगोन बाबो 8टा नङा 8टानि बारा टाइम जायो टाइम लायो बबेबा 8टाव टाइम लायो बबेबा मोनसेयाव 9टा लायो आरो जेनेबा पाकरायावनो 또 하그마 하주나 한테 पानी मती माने पिकनिक ओंखाम जाबाय जेबो नङा दायो जों थांसै थाब एगारना हो दे थाब एगारना हो खालामग्रोनांगोन खालामाबा जाया दिनैनि भितराव नांगोन जोंनो एमसिएलए सारा खालामग्रोदो ना गाबोन होलाय मंगलबार होलाय बुधबार होलाय आरो बिस्थिबारनिफ्राय बेयाव होलायसिनो दायो जों थांसै हायगोन दायो प्रमद बर' हायगोन ओमफ्राय एमसिएलए हायगोन गोबिन्द हायगोन आरो इएम खैबाजोन हायगोन साउथ इन्डियाननिफ्राय बारासिन जागोन दायो गारिया 50टा 60 लाख माबा जागोन इन'भा टयटा थांबाय दायो नारें गोदै फाननायखौ नायसै आरो जोङो नारें गोदै फानदों नै सोरनि नारें गोदैयालाय सोरनि बियो नंगौना थाइलेण्डनि बोग्रि जानाय नाय बेसेबां गोदै नै प्रधान आं गोथाव ना पुरा वाव बेखौ रौतानि दे होमबाला ayo pusara mana kena nih pusara ayo bogri coba bogri pandang jauh nih purwano mana जोंनि बर'फोराव बायनो नांगौ बर'फोरखौ सापर्ट होनांगौ माने बर'नियाव बग्रि बायनो नांगौ नै बिथांमोना गामियाथ' सामथाबारि गामियानो माने बेयावनो फानदों गावबो इन्डिपेन्डेन्टनियानो गावबो फानफैदों ओमफ्राय बेयावनो थायो पाल्लाखौ बारा गोरा हमना खम दामनि दामानो दाम गोसांथार दाम गोसाखौ दामाने बेयाव गारिबो अभाबना नंगौ राइखौनो बुंदों 30 थाखा बायदो पानिपुरि फाननायखौ नायनांसिगोन सिख्लाफोरा पानिपुरि फानदों होननानै अबेनि नोंसोरो सामथाबारिनि 10 टाकायाव खैथा मोनोलै 5 टा 10 टाकायाव मोनबा ओमफ्राय 1 सप्तायावलाय 1 सप्तायावनो थांजोबसिगोन नै दालाय आरो थ' लाना रागा प्रदारा बेयाव लाना हांगोन जोंनि गामिनि नोंसोरनि गामिनि नोंसोरनि गामिनि मा फानदो प्रदारमोन नालाय मा फानदो फानदोंसो पापर आरो दाउदै ओके नोंथाङालाय आदायालाय मा जाखो आं दाउदै जानो मोनो लाबोगोन नोंथाङालाय आदाया मा जानो नागिरदों जानायाथ' आं जाखांबाय नै बिनानाव जादों जानो हायाखै जानो हाला जागासिनो जानो होदो नोंथाङालाय ओइथिंबो लायथा लागोन नोंथाङालाय मा जाखो दाउदै पापर आरो ओमफ्राय आरो नोंथाङालाय एखे खामजानो थांबाय नोंथाङालाय मादै मोनालाय मा जाखो पुरि
작은 응팔? 누가? 감자야. 응팔래? 응팔 바보 맞아 그? 바보 마바는 뭐 작은. 응팔 알아? 가시 그거. demba. Nih, ang daya pusini pintu lu kamera kan nang itu. Ya nang sini obe. Aku. Ya hap chicken nih lega mi ane. Abi le. Oh. Nthale ma khalam biya? आङो Biya alasi kurni. बे आलासि माने गामिनिबो आलासि दङ Gamin ni, oh gamin chua. बेबायदि Alasi jagra man chua sikra. आलासि जाग्रा बेयावनो एखे गासिखौबो Oh balok, oh besar balok, komkri balok. दे Nara pradara, ma betul dah? माबायदा Omen che. Dana hana oma ke hayba. Dana kisila. Nthale pradara. माबायदा Ma betul. Nih, kasih bo ma betul. Ane le ma betul dah? Omen che. Deh. Lai jakam ibu, dui karla ma ke. Labono ko mener ar kunci labono ko hala. हानाय नङा Pradara, labode hayba. Hala. Masuk korom muncul ke, mencari korom cepat. Jangan ni. Menghale apa tu dah ke? अमा Oh mak, ke bangsa macam mana? अमाथ' आरो बर'फोरनि मोनसे फेभरेट Apa perkelai? Kau perkelai mana mana apa? दाउआबो जायो जानाया दाउखौनो जायो Mungkin. Terima kasih berjakan cepat ni gila. Mari amung jahe. Kamu jangan jade, mudang jade, mudang ija, arab mudang kita. Apa itu apa? Sudah nawa? Tahu ni kan ni kau. Masuk sana pun nak masuk tu thok lok lah. Oh ni bikin tak kaya. Ya, kalau sana ho. Pradara lah. Jangan baik bo, lupa. जाखांबाय Entahlah. Apa tu jangan ni ha? YouTuber bapak kamu bapak lah. Mobe, mobe saja. YouTuber kamu. Mobe. Yo, jadi budak dah beda.